Oh my god, no, Mas Bat ini ya, Mila na, Mila लोगोफोर, Mila ना खेला होनो, ओरैबायदि आरोना बेयाव गाखोनो हायोब्ला सोरबा सोरबा हाइ फैसा जानाय गांलाबो गोलैनो हागौ, नोंथांमोना गाखोनो हायाबा गाखोनो हाया बे जायगायाव, लोगोफोर ओरैबायदि, नै माबा खादालाय साइज नामा खादा दंलायो, खादा, ओरैबायदि, Mas Batनि मेला आरोना लोगोफोर बियो, नोंथांमोना गाखोनोबा दिनै लास्ट आरो नायनो होनब्लाबो नोंथांमोना नुनाय नंलिया दिनैनो लास्ट दिनैनिफ्राय जैखारनानै थांसिगोन लोगोफोर दिनैनो जोबथा हराव गोजान जायगायाव जैखारलांसिगोन लोगोफोर नोंथांमोना नायदो अननानै लोगोसेनो नोंथांमोना आंखौबो एसे नायलांना लादो आरो नैबेयाव मा होनो ट्रेन दङ लोगोफोर ट्रेन सालायनो नागिरदों गरायसोबावनो खर'आव गराय वाव नै गाखोनो नागिरदों लोगोफोर सोरबा ओरैबायदि माजबाटाव मानसिफोर दंसोयो गाइस नै वाव ओइ नै मुरथि दं दे गाइस आरो ओइयाव मेला फिसा दं नै माजबाटनि मेला ओरैबायदि जोंख्लिब बहुद समायदोंना आरो नोंथांनिफ्राय बे मेलायाव गाखोनो गोसोमा गैया गोसोथ' दंमोन नाथाय एसे गोरा दोर वाव लामायाथ' बिराद सिलसिलखा नै अयथासार हाबो मास बारनिया नै अखा हानायजों माजों मोनामजोब्बाय माथो थिंसो लागायनांदों वाव ओइ बैखौ नायनो बिराद मोजांथार माथो नै गिदिंनाया बेयाव गाखोखांबाय नै एसे बेरायदों Oh my god नै सारख'ना वाव बेयाव गाखोजागौमोनलै बे बरियाथार माथो नै आदै भिडिअ लाइक गेलेनि र' नै वाव बै फिसा नामा नै एसे लादों खारबाय हनै ट्रेना जोंना अरखिजों मोनबायथारलै लोगोफोर वाव गाखोजागौमोन लोगोफोर गोसोथोनाय गैया गोसोनाय थाबा गाखोजागौमोन बरियानो Ompray lagi lego. Kusta Garber. Dia laki dia. Aduh. Game gildan apa game? Senang betul boy, lagu. Wow, saya ini lagas nih. Dia laki ben. Laki unlucky. 268. Push 60 dus dan. Hasan gaya mathो बोरै जाबावगोन आनलाखि माथो नुबाय बोरै जागोन एबार लाखिसै एबार नाङोबा नोंनि गोसोनावनो मोनखाथारगोन बेट भेलिनिखौ लानानै
235 235 क्या है प्लास्टिक प्लास्टिक शॉप oh logofor nang mai deui tina mutuna apa dakhar gargas nang berna logofor noi mutua mana okham janane garga thersima mon baba hai khangra gaikia mendang nang mai onai bisa plastik mana mana plastik sobel plastik sobel nang berna bina hei para unang akin du Ibi gaya tu putih kukar nama